जोंनि मेगननि जेंनाखौ सुस्रांनायखाय जों सारखौ रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। हेलौ रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि भिडिअ'नो मेगन गाज्रिखौ फ्रियावनो अपारेशन खालामनाय। नोंथांमोना बे भिडिअ'खौ इगनर खालामालासिनो जोबजासिम नायलां। हयथ' बे भिडिअ'आ नोंथांनि थाखाय माब्लाबानि समावहाय गोनांथिबो जागोन। मानसिनि अंगआवहाय दा बयनिफ्राय दिदसिन होननानै बुङोब्ला जोंनि मेगन। बै थाइनै मेगना जुदि खाना जाबायब्ला संसारा माबायदि खोमसि ना स्रां ना बिबारजों बुंफबनाय ना हाग्राजों बुंफबनाय जोङो बेखौहाय नुनो मोना। बेनिखायनो नोंथांमोनजोंबो बे प्रब्लेमा जायोब्ला नोंथांमोननि थाखाय दरजा गेवनोबो हागौ। माब्रै दरजा गेवनो हागौ? गोथों लामाखौ मिथिनानै नोंथांमोना दरजा बुयोब्ला दरजाया गेवगोन। दा बेबायदिनो जोंनि हारिनि गेजेरावहाय गोबां बर' न'खरा गोरिबजों बुंफबनाय। माने मोनसे बेमार जायोब्लानो जों गाव थाखा गारनानै फोसाबनो हाया। जोंनियाव जानो थाखायनो गैया। दिनै माइरं बायोब्ला गाबोन ओंख्रि गैया। ओंख्रि बायनानै लाबोयोब्ला जोंनाव माइरं बायनो थाखाय फैसा गैया। नैबेबायदि जोंनि गोरिब न'खराव सोलियो। आंबो थास्ला बेदरजों देरबोनाय नालाय जानानै, बेनिखायनो गोरिबनि हालोदखौ आंबो एसेब्लाबो मिथिगौ। बेनिखायनो दिनै आं बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों। सासे गोरिब सुबुं गावनि मेगनखौ अपारेशन खालामनो थाखाय थाइसे रां गैया। दा जाय मानसिनि मेगनखौ अपारेशन खालामनानै होदों फ्रियावनो, दा बिथांमोननि थाखाय दा बै बिथाङा इसोर नङाब्लाबो इसोरानो थिनहरदों होननानैहाय बुंजागोन बिथांमोननि खाफालाव। बिथांमोना गावसिनि मेगनखौ अपारेशन खालामनानै होनायनि उनाव ओरैबायदि खुसि फोरमायदों, नोंथांमोना खोनासंलांब्लानो बुजिगोन। नाथाय नोंथांमोना सोंथि खालामनो हागौ, बिनि मेगनखौ सोर अपारेशन खालामना होखो फ्रियावनो? सोर बेलाय साननो हागौ। बिथाङानो जाहैबाय मानाव गेदेर डक्टर सांग्रां ब्रह्म सार। आखाइ खबना हो रायजोखौ। दा बिथाङानो जाहैबाय बै गोरिब सुबुंफोरनि मेगनखौ गावनि पकेटनि फैसाजोंनो गावनो निजि थांलाय फैलायनि खरस, गारि भारानि खरस आरो हस्पिटालनि खरस गावनि मानसिफोरखौ थोनहरनानैहाय बिथांमोननि मेगनखौ अपारेशन खालामना होदों। जाय बिथांमोना बे मेगनजोंहाय संसारखौ नायनो हालामोन, दा बिथांमोना गोदानैहाय संसारखौ नुफिननाय बायदि होमब्लाबो जागोन। बिनिखायनो आं सानो बैबायदि सुबुं बेक्तिखौ, गोरिबखौ हेल्प होग्रा, हेफाजाब होग्रा सुबुंखौ जोंनि रायजो राजाफ्रा आशीर्बाद होनांगौ। आशीर्बाद। मानाव गेदेर डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि मानसियानो बिसोरखौ हस्पिटालसिम लांलाय लाबोलाय खालामदों आरो हस्पिटालावबो बिथांमोनानो लिडिं लादों। बियो सोरनि गेजेरजों जादों होनोब्ला मानाव गेदेर डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथांनि अननायावनो बे गासैबो जानो मोनदों। आरो जाय बेक्ति बै बेक्तिनि मेगनखौहाय अपारेशन खालामनानै होदों, बे अपारेशन खालामजानाय मानसिफ्रा अपारेशन साक्सेसफुल जाखांनायनि उनावहाय बेसेबां खुसि फोरमायदों, बुंनानै फोजोब हाया। गोरिबनि थाखायनो बिथांमोना गावनि मेगनखौ, गावनि देहाखौ फोसाबनानै लानो हायाखैमोन। दा गुबुननि अननायजोंहाय फ्रियावनो ट्रिटमेन्ट मोनबाय। बेखौ लानानैहाय बिथांमोना ओरैबायदि खुसि फोरमायदों, नोंथांमोना बिथांमोननि खुसिखौ नायनो हागोन। डक्टर सांग्रां ब्रह्म सांग्रांनि अननायाव जोंनि मेगननि जेंनाखौ सुस्रांनायखाय जों सारखौ रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। नोंथांमोना बेबायदि सुबुं अनफावरिनि सायावहाय माबायदि कमेन्ट होनो सानो? आंथ' बुंगोन जोंनि रायजो राजाफ्रा बिथांनि थाखाय बयबो गावबा गावनि मन्दिरफ्राव बा गिर्जाफ्राव बिथांनि थाखाय बोर बिना होनांगौ, बिथांनि थाखाय आर'ज खालामना होनांगौ, जाहाथे इयुनावबो बेबायदिनो बिथाङा हेफाजाब होलांबाय थानो हानाय बायदि। आङो गोबां बुङालासिनो दिनैनि भिडिअ'खौ दोनथ'बाय। गोजोन्थों। भिडिअ'खौ शेयार खालामो दाबाव।